खुलुमबाय गुड इभिनिं लोगोफोर गुड इभिनिं आंनि मेगना केमेरानि थोंजों जानाय नङा मानोना आं दा ड्राइभिं स्पिड सालायाखै 60-70 आवनो आं सोलिनानै दङ मेगना आंनि थोंजों ओरैल' थांबाय थागोन आखानो मेगनालाय मा साइडजों नायखोब्रा केमेरायावसो नायनांगौ दा बिदि सानबा हानाय हा लोगोसे आंजों दं नै एच अन्थाव आदा आच्छा मेन पारपसाव जों फैनि भिडिअ बानायनायनि मेन पारपस दाख्लैनिफ्राय दि आङो ब्लग बानायबाय थादों शुटिं मानसिफ्रा सोंहरदों माब्ला नुनो मोनगोन बबे चेनेलाव हा शर्ट मुभि ना फुल मुभि बेखौ सोंहरबाय थादों आरो मुङा मामोन मा जागोन फिल्मनि मुङा बिनि आनसारखौ आङो दायो हरनो सानदों दिनैनि दिनाव एबा दिनैनि थारिखआव 2 थारिख नङा होमबा आदा दिनै 4 सरि बावजोब्बायलै सयथि केमा खालाम दिनैनि दिनाव अफिसियेल पस्टारा जोर खोन्थाग्रोबायनि बे फिल्मनि मुङानो जादों जोर बिनि अफिसियेल पस्टारा दिनै रिलिज जाबाय आरो गुसुं समनि गेजेराव जों हमनानै लानानै एराउन्ड लाइक 5 डेजनि गेजेराव बा एसे उनावबो जानो हानाय बिनि अफिसियेल ट्रेलाराबो फैगासिनो दङ स' नेनानै थादो लोगोफोर ओमफ्रायो बेखौहाय प्रडिउस खालामदों सुबर्ण बसुमतारी एसबि भिडिअ नोंथांमोना बे चेनेलावहाय शर्ट भिडिअ नुबाय थायोना नै बिनि अनार एबा गावनो एक्टर जाखायो गावनो एक्टरखा बाट डाइरेक्शनाबो बिनिनो स्ट'रियाबो बिनिनो गासैबो अल इन अल होननानै लादो लोगोसे केमेरामेन ओरैहाय थाबाय बायदि बायला बिनि सिङावहाय गोबां आर्टिस्टफोर दङ बिनि खेंफोरथि एबा खेंफोरथिथ' होनला बेखौ बिथांमोनखौ सोर सोर बाहागो लादों अफिसियेल ट्रेलाराव आं बेखौहाय भिडिअ बानायोबा आङो खोन्थागोन दे लोगोफोर स' बै समनिफ्रायनो नोंथांमोना नामखौ मिन्थिनो लुबैनाय फिल्मनि मुङानो दिनैहाय रिलिज जाबाय जोर स' दा आङो फंनैसो जास्ट 2 मिनिटसो जोङो रायलायनि आंजोंनो दङ सेरावहाय आखिजों आदा अन्थाव एच अन्थाव नोंथाङा आदा खुलुमबाय बरायबावबाय आंनि ब्लगाव आच्छा जोर नोंथाङा दि दा खोनानो मोनदों नोंनि साननायाव ना दा बे फिल्मा माबायदि जाथावथाव जोर माने बे सिङाव मा मिनिं हाबनानै दं बेखौ नोंनि माने मोन्दांथिखौ एसे सोंनो लुबैदों एसे फोरमायहर रायजोफोरनो जोरहाथ' बियो दुखुनांथावबो होननानै बुंगोन आच्छा माखासे काहानिफोर गोबां बेवहाय बे जोरावहाय हाबनानै थानाय जोरखौ मानो जोर होननानै बुंखो जोरनि सिङाव मा दङ गाबनाय मिनिनाय दुखु दाहा गासैबो बे सुख'नो हायै माबा मोनसे आन्दोआव दोङो बुंस'नो हायै माने सलुसन गैया आरो बे जोराव आच्छा सलुसन गैयै असान्थि बेखौनो माने बुंनो थाङोबा बिस गोनां जि जायखौ मानसिया मोजां होननानै बुङो बेनि उनाव जे गाज्रि थायो बै गाज्रियानो जोर आच्छा एकर्डिं टु मी आं स्टाडि खालामाखै खिन्थु जोरबा बेयाव बिस दङ आघात दङ आच्छा गाबनाय दं फ्लेमिं जानाय जोंब्लावबाय थानाय दं बेयाव जोराव आच्छा जेंना जेंसि आंनि साननाय बायदिब्ला आरो गोजोन्थों जाबाय हामबायसै जों ब्लगखौ गोलाव खालामनो साना बेजों लोगोसे आङो मोनसे नोंथांमोननो आं दा खोन्थाहरनो सानदों मिउटआव दोनथ'नो हागोन नामा दाने दसे नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों आंनि गोदान मेथाइ फैगासिनो दङ नै आं माला हगारनाय जागोन उइदिन बेखौ बुंनो हाथ'वा भिडिअ बानायगोन ना मा खालामगोन ना जेबो बुंनो हाथ'वा आङो नोंथांमोननो बे मेथाइखौ दा ससे नैबे गारियाव दामनानै एसे खोनासंहोनि माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय ना लोगोफोर दे दामनि ना आदा नोंबो बिनिबो खोनासंहोखायाखौ आङो खोनासंहोनोसो नागिरदों दासो प्ले दा मिउजिक
सानफ्रोमबो हाजो हायेन दैमा दैसा लैथोमानि सेर सेर बिरथिं बिरथिं नायनो गोसो गोरबो मेगना नुसुमोनो मिथिंगानि समायना जायख्लं आबिर नुसुमोना माथो सोमखोर बुहुम खौरां गोसो गोरबो मेगन खावसेखौनो खोनासंनो मोनबाय माथो ने आंना बिदिसोलै माबा अफिसियेल ट्रेलारनो माबा दिङा खोनासंहोलाबायग्रोयो आं जेबो नांजाया आं बिदिखौ खावसे खोनाबाय लोगोफोर आद्राखौ खोनासंनो थाखाय नेबावदो दा मेथाइआ माबायदि जादों बेखौ नोंथांनो फोरमायहरदो दे जों टपलेट बेखौ खोनासंलांनोसै स' लोगोफोर हामबायसै दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय